मखलदं बाथौ थानसालियाव रुफाथि मायथाइ फोरबो फालिनो साखाफारा। फैबाय थानाय नैथि मंगलबार गोथार बाथौ सानाव खुंफुंगोन सानथामनि हाबाफारिजों मखलदं तानसालिया 2 जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 खालारसिम सानथामनि हाबाफारिजों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वरनि पुखुरिपार मखलदं गामियाव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंगोन रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ। बे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि 27 जानुवारि एबा गिबि सानखालि गेलेनाय बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय आरो मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जागोन। नैथि सान एबा 28 अक्ट'खालि बाथौ दुमनाय, फिरफिला बिरहोनाय, आरज गाबनाय, गोथैसि बावनाय, बिफां फुलि गायनाय, सिजौ बरायनाय आरो गायनाय, बेनि उनाव धोरोमनि सायाव सावरायनायजों लोगोसे मेट्रिक, हायार सेकेन्डारि, BA आरो MA आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारिखौबो लादों। जोबथा सानखालि फुंबिलि समाव हारिमुआरि हानजा सुरनाय, बिसम्बि बेखेवनाय, बेनि उनाव गेवलां मेल लानाय जादों। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन गरेश्वर फरायसालिमानि गोरायुं प्रमद मेधि, जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन मिरु माइनाव आफादनि नेहाथारि सानग्रिलि बर' आरो थि बुंथिगिरि महरै बाहागो लागोन दुलाराय बाथौ गौथुमनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि कृष्णकान्त बर'जों लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लाफैगोन आरो जोबथा हारिमु मोनाबिलियाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लाफैगोन JC नार्जारि आरो करुणामयी राभा बिथांमोनजों लोगोसेयैनो बर'नि मुंदांखा फावखुंग्रि मिथि नार्जारिया। गिबियावनो आङो बड'सा चेनेलनिसिम निउसनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो जितु 2025 मायथाइनि गोदान बोसोरजों लोगोसे मागो दमासिनि गासैनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। जितु गामिनि गासैबो रायजो राजा बिथांमोनानो आंखौ सामलाय आफादनि मासिगिरि हिसाबै गायसनदों। आं गोजोननाय मोनदों। जों जेरैखाय दा खामानि मावगासिनो दङ, जोंहा खामानि सोलिगासिनो दङ, रायजो राजा बिथांमोनाबो खामानियानो जा जायखिजाया बिथिंनि गेजेरजोंनो जोंखौ मदद होगासिनो। जोङो एक्सुवेलि जोङो बै जोंनि गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनाय जितु जोंनि सिलभार जुबलि रुफाथि मायथाइ, बेखौ जोङो फैगौ मागो दाननि 13, 14 आरो 15 बा जानुवारिनि 27, 28, 29 बे सानथामनि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै जोङो खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। जोंहा गिबि सानखालि थाहैगोन जोंनि नुसुङारि जितु जोंनि गामि खाथि खाला बा जोंनि गामिनि उन्दै उन्दै गथ' बा बैसोगोरा बायदिसिना बेबायदि सुबुंनि खेला धुला लाखिनाय जादों आरो जितु मोनाबिलियाव जोंहा खन्थाइ बादायलायनाय, लोगोसे गान रोजाबनाय आरो मेथाइ खननाय बादायलायनाय आरो मोसानाय बादायलायनाय जों लाखिदों। गासै जों आसा खालामो दे बेफोरबायदि बादायलायनायाव जाहाथे नुसुङारिनि सुबुंफोराबो जाहाथे गासैबो बाहागो लायो आरो गामिनि गासैबो सुबुंफोरा बाहागो लायो आरो जोंनि जितु समबारखालिनि जितु बादायलायनाय हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामो आसा खालामो गिबि सानखालि। आरो जोंहा नैथि सानखालि दङ जोंहा जितु जोंनि गोथार बाथौ सान, जितु जोङो रुफाथि मायथाइ फालिनो लादों, बेजों जोंहा फुंनिफ्रायनो बायदिसिना खामानि जोङो लादों, फिरफिला बिरहोनायनि बिथिंनिफ्राय गोथैसि बावनाय आरो आर'ज, बेबायदि जोंहा आर'ज बेखेवगिरि हिसाबै जोंनि जितु रङिया समष्टिनि बिधायक भबेस कलिता बिथांखौबो जोङो हांख्रायहरदों जाहाथे बिथाङा जोंनि आर'जखौ बेखेवना होयो फुंबिलियाव। बेबायदिनो जोङो बै माबाखालि मंगलबारखालि जोङो बेबायदि प्रग्राम लादों आरो जोंहा जितु बुधबारखालि जों जितु जोंनि लास्ट प्रग्राम 29 खालार बा मागोनि 15 बै 15 थारिख बै खालि जोङो जोंनि जितु खेराइ हान्जा बेफोरखौ जोङो मोसानानै दिन्थिफुंनाय बा खामानि लादों आरो लोगोसे जितु जोङो कालचार प्रग्राम जितु गेवलां मेलनि उनाव जितु कालचार प्रग्राम बेबायदिबो जों लाखिदों आरो जोङो जितु गेवलां मेलाव जोंनि जितु गरेश्वर कलेजनि बिथां प्रिन्सिपाल प्रमद मेधि बिथांखौबो जोङो गाहाय आलासि हिसाबै लाखिदों आरो लोगोसे जर'खा आलासि हिसाबै सानग्रिलि बर' जितु नेहाथारि मिरु माइनाव आफादनि बिथाङा आरो जितु थिबुंथिगिरि हिसाबै लाखिदों जोङो कृष्णकान्त बर' बिथाङाबो धोरोम जोंनि बाथौ धोरोम लोगोसेनो लोब्बायाव दङ बा खामानि मावगासिनो दङ बिथाङाबो। बेबायदि जों गेवलां मेलाव लाखिदों। लोगोसे जिहेतु जोंनि कालचार प्रग्राम बैयाव जोंनि दा
दावगाफुनाय बिथां जितु जेसि नार्जारि बिथांखौ गासैबो जोंनि बर' समाजाव सिनायो हयथ' सिनायाबो जानो हागौ सानैसोआ बिथांखौ जों लाखिदों लोगोसे बिथांजों लोगोसे फैफागोन करुना राभा होननाय सासे आइजो बिथाङा फैफागोन आरो जोंनि खाथिनिनो आरो मिथि नार्जारि होननाय बिथांखौबो जोङो कालसार प्रग्रामाव लाखिदों बेबायदि माने जोङो माने सानथामनि हाबाफारि लानानै जोंनि जितु बाथौ फुजाजों जितु जोंनि गोथार बाथौ फुजाजों लोब्बा लाखिनानै जों रुफाथि मायथाइ फालिनो थाखाय आखायाव लादों आरो जोंनिया बुंनो थाङोब्ला जोंनि खायसे जोंनि सुबुंफोराबो बायदिसिना मोसानायबो दान होदों जोंनि गामियाव दं सासे बिथां अनसुमा बर' होननाय बिथाङाबो सासे दल मोनसे मोसानाय डनेसन होदों लोगोसे आरो बिकास बसुमतारी सुक्लेस्वर बर'नि फिसाला बिथाङाबो जितु दान होदों बेफोरबायदिनो सासे जितु फावखुंग्रि मिथि नार्जारिखौ बेबायदि माने गामिनि अनसायनाय बा रायजो राजानि अनसायनायजों लोगोसे जोङो जोंनि बे प्रग्राम सानथाम प्रग्रामखौ सालायनो थाखाय आखायाव लानाय जादों। ओमफ्राय नोंथांमोननि खामानिया बेसेबांसो जौखोन्दो बारै जाफुंखो? जोंनि खामानिया मथा मथि 70-80%। फुख्रिपार मखलदं सुबा जोंहा गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारि लानानै फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव रुफाथि मायथाइ फालिनो आखायाव लानाय जादों। मानि थाखाय नोंथांमोना बे रुफाथि मायथाइखौ फालिनो थाखाय आखायाव लादों? जोंहा गामिनि गथ'फोर बाथौ थानसालिया जौगानायनि बाथौ धोरोमनि बागै माबोरै सांग्रांथि बेफोरखौ लानानै जों बे रुफाथि मायथाइखौ गाजा गोमजा फालिनो लादों। बे सानथामाव मा मा आयदा थागोन नोंथांमोना? सानथामाव गिबि सानखालि थामहिनबा 27 जानुवारि खालि गेलेनाय बादायलायनाय गथ'फोरनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय बेफोरखौ लानाय जादों। नैथि सानखालि दङ जोंहा धोरोमनि बागै सांग्रांथि लाबोनायनि थाखाय बे सांग्रांथि लाबोनायनि थाखाय मोनसे सावरायमेल जों आखायाव लानाय जादों। गाहाय आलासि महरै दङ जोंहा गरेस्वर महाबिद्यालयनि प्रिन्सिपाल बिथां प्रमद मेधिखौ जों लिंनाय जादों आरो बिनि अनगायैबो जोंहा धोरोमनि बेलायाव जोंहा बाथौनि जि नेहाथारि सेन्ट्रेल बाथौनि नेहाथारि बिथां कृष्णकान्त बर' बिथांखौ लिंनाय जादों लोगोसे दङ माइनाव आफादनि नेहाथारि सांग्रिलि बर' बिखौ लिंनाय जादों। बेनि उनाव जोबथा बा 29 खालाराव मा आयदा थागोन? जोबथा खालि दङ जोंहा हारिमु बादायलायनाय हारिमु बिलिफां लिंनाय जादों। सोर फैगोन? बेयाव खालि दङ जोंहा बर'निनो मुंदांखा जेसि नार्जारि बिथांखौ लिंनाय जादों लोगोसे बेजों दोङो करुना राभा बेखौबो लिंनाय जादों आरो दोङो बर'नि फावखुंग्रि मिथि नार्जारि बिथांखौबो लिंनाय जादों। मा खावलायो दायो रायजो राजा बिथांमोनखौ? रायजो राजाखौ जों बेफोरबायदि फालिनानै जे जोंनि धोरोमनि बेलायावनो जा मोसानाय मुसुरनाय बेलायावनो जा माबोरै जोंहा गोख्रों जानांगौ बेफोरखौ खावलायनाय जादों। नोंथांमोननि गामि बा ओनसोला नोंथांमोनखौ बे रुफाथि मायथाइ फालिनायाव माबायदि हेफाजाब होदों? जोंहा सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ' गासैबो जोंखौ लोब लोब हेफाजाब होदों खामानि जोंहा नै दाबो मावगासिनो दङ। बेबायदिनो रांखान्थि बेलायाव जोङो एसे खस्थ' खालामदों जोंनि सेंग्राफोरा खाथि खालायाव एसे कालेक्ट खालामदों गामिनि गासैबो जि हायो अनसुंथाइ होगासिनो दङ। रुफाथि मायथाइखौ साक्सेसफुल खालामगोन? निस्सय